मैया जितु जों निउसाव नुदों बिनि जाहोनखौ लानानै जोङो फिन होफिननो होननानै आग बारायदों। मिसलिया खोथा उपबास खालामनाय जादों बिथांमोना। बिनि थाखाय बिथांनि सायाव एकदम माने गोख्रों मोनसे बिजिरनाय साजा होनांगौ बेखौबो जों लुबैदों। जिहेतु मैया मोनसे खौरां बिजोङाव गोबां गोसारदों बुंनायखौ नुनो मोनदों। बिनि सायाव जोंहा नै खागज दङ। जोंहा जोंनि मियादि हा दंजोबो। बे मियादि हाया जोंनि बे आदै आफामोना दिनै मथा मथि 60 सननि आगोलाव मियादि पाट्टा जानाय हा बेखौ जोंहा नैबे बिथां जिबिदाय गयारिनो जोङो थिखा होदों। मैया फोसावनाया होनबा नंखाय आरोना एकदम 100% नंखाय बियो। जर जबरदस्ति खालामनानै बे लायाखैना जोङो रायलायनानैसो जोङो। बिथाङा जे बे हाखौ जोंनिफ्राय जर जबरदस्ति खालामदों बे बाथ्राया मिसा। मानोना जोंनि हाखौसो जोङो थिखा होदों बिथांनो। आरो बिथाङा जे थिखा लानानै माखासे मानसिखौ ओनसोलनि माने बेहाय सर्स हिसाबै न'खर फोथांनानै लाखिनो थाखाय लामा दिन्थिदों। दिनै सान्थि परिबेकआव लाबोगासिनो नाजादों लाबोनो। बे बाथ्राया दिनै जोंनि थाखाय सैथो जानानै दङ आरो बेखौनो बिथाङाबो नाजागासिनो दङ। बेनिखायनो दा जोंनि हाखौबो जोङो मावहैनो हायैनि खार'नाव जिहेथु जोङो हारसिं न'खर बेहाय थांनानै मावहैनो हायैनि थाखाय जोङो बिथांनो बे हाखौ एग्रिमेन्ट खालामनानै होनाय जादों थिखा। जिहेतु मैया नंखायै फोसावबाय बिनि सायाव नोंथांमोना मा राहा लागोन होनना फोरमायगोन? बिनि सायाव जिथु नंखाय अपमान होनाय बिनि सायाव बिथांखौ मा साजा होनो हायो बेखौसो जोंनो नांगौ दा। डिपार्टमेन्टनिफ्राय बिदि हाफोरखौ सुना फैदोंमोन नामा? डिपार्टमेन्टनिफ्राय खेबसे नङा खेबनै बिथांमोनानो लाबोबाय खिन्थु जों लाबोआखै। जोंहा मानो लाबोनो? जोंहा जाबाय परम्परा सिथायै पाट्टानि हा। जोंनि पाट्टानि हाखौसो जोङो थिखा होदों। जोंथ' मालायनिखौ होनो थाङाखै। आरो जोंनि पाट्टानि हाखौ जों बिसोरनो बोरै सुना होनो? सुनानैबो नायबाय जोंनियाव गैयानो बिसिनि हाया। बबाव दं जों बेखौ मिथिया। सोरनिफ्राय बायनानै लानाय। जिहेतु बिथांमोना मोनसे अभियोग बेफोरबो गासिबो नंखाय। जायाखै बेयावथ' मानोना दिनै फैदोंना लाट गावग्रा सानै दङ आरो आइसि बै जोंनि लाबदांगुरि आउटपस्टनि आइसि दङ। सल्जार दं बिथांमोनजों लोगोसे आरो एसडिसि सार दङ सार्कोलनिफ्राय मण्डल दङ सानै साथाम। होमबा बिथांमोनाबो बे बाथ्राखौ रिपर्टखौ होनो हागोन जे बे बाथ्राया नंखायनो एखेबारे 100% मिसलिया होननानै बिथांमोनाबो बुंनो हागोन। जोंनि हाखौ जों होदों लिजाव बिथांनो आरो बिथाङा जोंनि ओनसोलनि बेखार समस्यायाव थानाय माखासे सेंग्रा बा लाइमोनफोरखौ बुथुमनानै बिदिनो सर्सनि लामाखौ दिन्थिनानै दिनै गोजोन माने थासारि लाबोनो थाखाय नाजागासिनो दङ। बेखौसो जोङो मिथिनानै मोनदांनानै दङ। बिनि गुबुन जोङो जेबो माने मिथियाखै। ज्यतिष मुसाहारि बिथाङा बिनि सायाव फोरमायनो गोनां बाथ्रायाथ' दा आं मा बुंबावगोन माने बुंनानै फोजोबनो हाया। बिथाङा सासे गोदोनिफ्रायनो मिसलिया मानसिखा। जायगायावबो ओनसोलावबो बिथांखौ होननानै नाम खारिबानो मिथिखागौ। 100% मिसलिया बुंग्रा 100% बिनि खोथाया मिसलिया गोदोनिफ्रायनो। बिनि सायाव मा राहा लागोन नोंथांमोना? बिनि सायाव दा जोंनि मथे माने गोख्रों माने बिसार दायो माबा खालामनांगौ आरो। डिसिसनाथ' आरो मा जोंनि डिसिसनखौथ' जों लाखानानै दङ। जोंहा दंखायोनो जिहेथु जों सिथायै हिसाबै।
बिथांमोनानो बारे बारे सार्कलनिफ्राय एसडिसि मण्डल लाबोनानै खेबसे नङा खेबनै समजायफैबाय जोंथ' जेबो माने अबजेक्सन खालामाखै नोंथांमोना दङबा सुनानै लां जों जेबो अबजेक्सन खालामाखै बिथांमोननि सायाव खिन्थु हाया गैयाबा बबेखौ सुनानै होगोन बिथांमोना जिहेथु नोंथांमोना बबे सननिफ्राय मावबोनाय बे हाखौ आरो नोंथांमोननाव बिनि फोरमान बिलाइ दंना गैया दङ नैबे जोंनि फोरमान बिलाइआ नैबे बिथांमोनाबो बबे समनिफ्राय मावबोनाय नोंथांमोना बे नोंथांमोननि हाखौ बियो मथा मथि बुंनो थाङोबा 50नि एसे आप जेनेबा 50 उनाव बेखौ माने आबाद मावनाय जादों आरो बे दखल हिसाबै मियादि पाट्टा खालामनाय जादों आरो बिनि उनाव बेसेबा बोसोरनि उनाव मथा मथि 81 सनाव बे जायगायावनो बे मियादि पाट्टा हायावनो माबायाव आबाद मावनाय समावनो आंनि आफाखौ बे जायगायाव मैदेरा गाथारदों होनबा माबोरै गाथारजानो मोनखो नोंथांमोना बेखौ साननानै नायदो दुनियानि बे ओनसोलनि मानसिया मिथिगौ आंनि आफाखौ जे हाग्रानि मैदेरा गाथारदों बे जायगायाव बे बाथ्राखौ बयबो मिथिगौ ओनसोलनि मानसिया होनबा जों सोरनिबा नंखायावनो माने सोरनिबा हाखौथ' जों मावहैयाखै जोंनि हाखौ जों आवग्रिदों जों मावनायाव आबाद मावनायावसो बे थानायावसो बे बस्ति बानायनानै थानायावसो बेबायदि घटनाया जालांदों आरो दिनैसिमबो जोङो बे जायगाखौ मियादि पाट्टा हिसाबै जों नागाराखै जोंनि दखलखौ जोंनि पाट्टानि हाखौ माने जों आबाद मावगासिनो दङ बा मावनो हायिनि स्थलाव दिनै फैयै फैयै जोंनि न'खरा फिसा जालांनानै जेब्ला जोङो हारसिं जानायलाय जोङो बेहाय आबाद मावहैनो हायिनि थाखाय नैबे बिथां जि बिदाय गयारिनो जोङो बे हाखौ लिस्टआव होनाय जादों बेसेबां बोसोरनि लिस्टआव होनाय जादों जों बेखौ 10 बोसोरनि थाखाय होनाय जादों बिनि फोरमान बिलाइ खोन्थागोन नामा फोरमान बिलाइखौ दिन्थिनो हागौ जोङो नै लिस्टआव होनाय जोङो बिथांमोननो जोङो बेवहाय होनाय जादों नै